वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि भिडिअ दिन्थिनो आखायाव लादों जे इउटिउबाव थाम्बनेलखौ माबोरै बहायो, थाम्बनेलखौ माबोरै होनाय जायो आरो थाम्बनेला मा बिनि सोमोन्दै फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोननि जायफोर बिथांमोना बे आदबखौ मिथिखायो बिथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन। दानिया जायफोर बिथांमोना मिथिया बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना लानो हागोन आरो नोंथांमोना गावबा गावनि इउटिउबनि भिडिअफोराव थाम्बनेल होनानै लानो हानायनि खाबुखौ मोनगोन। बेखौ आं गोसो जानानै बानायनाय जायाखै। माखासे आंनि फलोवार्सफोरा सोंहरदों जे थाम्बनेलखौ माबोरै बानायो बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानाय बेबायदि होननानै बुंहरनायलाय आङो बे हाबाखौ मावनो आखायाव लानाय जादों। अब्ला फैदो लोगोफोर, जागायदिनि। थाम्बनेला मा बिथायाव नोंथांमोनहा इउटिउबखौ खेवनानै नायदो। बयनावबो इउटिउब दङ। इउटिउब एपखौ खेवनानै नायनाय लोगो लोगो जों बेबायदि नुदों। नै बे भिडिअ फैदों जों माबि भेलेन्टाइन डे स्पेसियेल। बे मोनसे माबि ओरैबायदि मोनसे भिडिअनि सिङाव थानाय पिक्सारखौ मोनसे लानानै बेयाव फट' भिडिअनि प्रफाइल बायदि फट' प्रफाइल जों फेसबुकफ्राव वाट्सएपफ्राव जेरै दोनो बेबायदि दोनो आरोखि। दा बेनो जाहैबाय थाम्बनेल। बेखौ इउटिउबनिखौ प्रफाइल होननानै बुङा, थाम्बनेल होननानै बुंनाय जायो। जेरै बोखोनानै नायबावदो, नै बड'लेण्डखौ मानो नांगौ, रायजो राजाया सोरजों दङ, बेखौ मोनसे बड'लेण्ड रादाब मोनसे निउस इउटिउब चेनेला बेखौ मा खालामदों, प्रफाइल हिसाबै दोनदों। बेनो जाहैबाय थाम्बनेल। थाम्बनेल हिसाबै दोननाय जादों। दा थाम्बनेला माबायदि जानांगौ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। थाम्बनेला ओरैबायदि जानांगौ जे नोंथांनि भिडिअनि सिङाव मा दङ बेनिनो बबेबा मोनसे भिडिअनि खोन्दोखौ बाहाय होनांगौ जायो। एबा थाम्बनेलाव मा खोन्थानाय थानांगौ, भिडिअनि सिङाव मा दङ, मारै दङ, बेखौनो थाम्बनेलनि साथाराव जोबोद हाइलाइट खालामनानै होनो नांगौ। जाहाथे भिडिअ नायगिरिफोरा नोंथांनि थाम्बनेलखौ नायनाय लोगो लोगोनो हमनो हायो जे बे सिङाव मा दं आरो मा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोना फोरमायनानै होनो आखायाव लानांगोन। आरो बियो मा जानांगोन, आबुं जानाय नङा, आद्रा जानांगोन। जेरै जाय बाहाय खिन्थाना होदों, नै बड'लेण्डखौ मानो नांगौ। अब्ला जोंनि गोसोआव सोंथि फैबाय जे बड'लेण्डखौ मानो नांगौ। निस्सय सोरबा माबा मोनसे होनदों, बेखौ जोङो नागिरनानै बाहाय मोननो हानाय जागोन। आरो बे सोंनायनि फिननाया बे भिडिअआवनो थाथारगोन। थिग एखे रोखोमैनो नोंथांमोननियाबो थाम्बनेलनि आदबा बेबायदि जानो नांगोन। दानिया थाम्बनेलखौ माब्रै फज'नांगौ एबा थाम्बनेलखौ माब्रै बानायनाय जायो बेखौ नोंथांमोननो आङो फोरमायनो आखायाव लानाय जाबाय। दानिया फैदो, बेखौ जोख्लोबखांनायनि उनाव नोंथांमोना थाम्बनेलखौ माब्रै खालामो बिनि सोमोन्दै फोरमायनो रोङाब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै थाम्बनेल मेकार होनानै एप डाउनलड खालामनानै लानो नांगोन। लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन गोबांथार थाम्बनेल बानायग्रा एपफोर दङ। बिनि मोनसे जायखिजायाखौ लादो। बिनिफ्राय लानानै फट' इडिट खालामनाय बायदि इडिट खालामलांब्लानो जाबाय। नोंथांमोना मा लिरनो, फट' सोयोबा सोदो आरो टेक्स्ट लिरोबा लिरबानो जाबाय। जेबो नङा, बियो गोरलैसो, नोंथांमोना बयबो मिथिखागौ। जेरै जाय आंनो मोनसे थाम्बनेल मेकार बानायनानै लादों। नैबे एपआ, बेखौ अपेन खालामबाय आङो, थाम्बनेल मेकार। नोंथांमोना बेखौ बानायबाबो जायो। प्ले स्ट'राव हाबनानै बेखौ थाम्बनेल मेकार लिरबानो फैखागोन आरो बेखौ लिर। बेनि उनाव बे थाम्बनेल मेकाराव डाउनलड जाबाय, बेखौ अपेन खालामदो। अपेन खालामखांनानै नैबे क्रिएट नावआव होदो। क्रिएट नावआव होनाय लोगो लोगो बेबायदि जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय फट' होनोबा बाहाय केमेरा सावगारियाव होनानै फट' होदो। क्रपआव होदो, गेलारियाव होदो। गेलारिनिफ्राय नोंथांमोना फट' बायदिसिना बहनदो आरो बायदिसिना फट' मोनसे लादो। नैबेफोर आंनि गासिबो थाम्बनेल बानायनाय गोजा। अब्ला नोंथांमोना थाम्बनेल होनो गोसोबा बहनदो। हमनानै ला नैबेखौ लादो, अके होदो। अके होखांनायनि उनाव बेखौ फज'दो। बेबायदि दानिया नोंथांमोना फट'खौ बेबायदि लाबोनो हागोन। बेकआप खालामनानै फुल स्क्रिन खालामनानैबो लानो हागोन। आरो टेक्स्ट लिरनोबा बेहाय टेक्स्ट लिरनो हागोन आरोखि। बेयाव टेक्स्ट लिरदो, हैदो आरोखि। बेनिफ्राय बेकग्राउन्ड कालार होनोबा नैबेयाव बेकग्राउन्ड होदो। बे बेकग्राउन्डआ गोबांथार बे सेट खालामखानाय बेकग्राउन्ड कालारबो दङ। बेखौ दानानै लानि। दानिया बेकग्राउन्डआव बेफोरखौ सोलायनानै होआलासेनो, बेफोर बेकग्राउन्डखौ होआबाबो नैबेयावनो होनो हायो। बेफोरो बेनि उनावहाय नोंथांमोना सेभ खालामनोबा राइट होलांनानै नैबेयाव
मेम'रि कार्ड बायदि आगदाथिं जिंथारनिया दङ बाहाय राइट क्लिक होनानै डाउनलड जेपिजि बेयाव होबानो डाउनलड जानानै थांगोन आरोखि बेखौ नोंथांमोना थाम्बनेलखौ बाहाय बानायनांगोन अब्ला बाहाय जेबो सिन्था खालामनांगौआ बेसेबां मा होनो जखा नांगौ बेसेबां मा नांगौ बेखौ सिन्था खालामनांगौ गैया बेखौ बानायोबा अट'मेटिकेलि बेहाय सेट खालामखानाय दि एपआनो बेखौ क्ल'ज खालामनानै लाग्रोनि नोंथांमोना बेखौ बानायबानो जाबाय दानिया बानायखांनाय थाम्बनेलखौ जों भिडिअ'आव माबोरै होगोन भिडिअ'खौ माबोरै होगोन बिनि थाखाय नोंथांमोनहा नोंथांमोननि इउटिउबावनो डाइरेक्ट आपल'ड खालामनानै होनो हाया बेखौ इउटिउब स्टुडिअ मोनसे एप डाउनल'ड खालामनानै लानो नांगोन बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनांगोन प्ले स्ट'राव थांनाय लोगो नोंथांमोना सार्च खालामनानै नाय इउटिउबखौ लिरथारनांला YT स्टुडिअ गाहायाव दंखायोनो बेखौ होबानो जाबाय YT स्टुडिअ बेयाव आंना अलरेडि आनइनस्टल खालामखानानै दंखायो नोंथांमोना बेखौ इनस्टल खालामनानै ला आंना इनस्टल खालामखांखानाय आं आनइनस्टल खालामनानै गोदानै खालामफिनला आंहा गोबां फाइल्स जाखानानै दंखायो ओंखायनो नोंथांमोना बेखौ YT स्टुडिअ लिरनानै मा होनो सार्च खालामदो आरो डाउनल'ड खालामनानै लादो बेनिफ्राय बेबायदि जागोन आंना डाउनल'ड खालामखानाय ओंखायनो नांला बेनिफ्राय अपेन खालामदो थांनानै YT स्टुडिअ नैबेखौ अपेन खालामदो अपेन खालामोब्ला नोंथांमोना नुगोन बेसेबां आपल'ड भिडिअ जाखो बेसेबां मा जाखो बेसेबां खामायखो बेफोरबायदि थांगोन दानिया बेफोरबायदि मा मोनगोन गाहायाव कमेन्टसफोर मोनगोन बिनि सोमोन्दै आं खिन्थाखांखाबाय दानिया आङो थाम्बनेलखौ माबोरै बहायो बिनि थाखाय नोंथांमोननो नैबेयाव इडिट खालामनानै मोनसे खिन्थानो आखायाव लादों दा हमनानै ला नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामखांखाबायबा जाय भिडिअआव आपल'ड खालामखांदों बिसोर बाव फैजोबगोन आरो जाय भिडिअआव नोंथांमोना थाम्बनेलखौ होनो गोसो जादों बेखौ अपेन खालामबानो जाबाय जेरै आं नैबे गेजेरनियाव होनो नागिरदों हिन्जाव ना हौवा माथो सिनाया नैबे मोनसे आंनि भिडिअ बेखौ आं अपेन खालामगोन गेवबाय गेवनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा दानिया बे थाम्बनेलखौ सोलायनानै गोदान होनो गोसो जादोंब्ला नैबेहाय हाबदो हाबखांनायनि उनाव नैबे पेन्सिलनि सिन दङ पेन्सिलाव हाबबाय पेन्सिलाव हाबखांनाय लोगो लोगो दाना इडिट थाम्बनेल दं बाहाय इडिट थाम्बनेलाव होदो बेनिफ्राय गाहायाव दङ सेन्सआव थुदो सेन्सआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बबे थाम्बनेलखौ होनो बाहाय सेलेक्ट खालामदो आं नैबेखौ थाम्बनेलखौ होनो आखायाव लादों नैबेखौ होबाय बेनिफ्राय ओरै अपेन जाबाय सेलेक्टआव होदो सेलेक्टनिफ्राय फैनानै सेभ खालामनानै होदो सेभ जाबाय लोगो लोगोनो नोंथांमोना नुबाय बाहाय दहायनि सिगांनि थाम्बनेलनिफ्राय सोलायनानै गोदान थाम्बनेल जाबाय बेक खालामबाबो नोंथांमोना नुगोन नैबेलाय दहायनि जायगायाव थाम्बनेला सोलायबाय दहायनियाव मा लिरनाय दङमोन नोंथांमोना नायफिनबा नुनो मोनगोन दा मा जाबाय आयौ माथो हिन्जाव ना हौवा सिनाया बेबायदि थाम्बनेल सोलायनानै होनाय जाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय मिथिनो हाबाय जे थाम्बनेलखौ माबोरै बहायनाय जायो बिनि आदबफोरखौ नोंथांमोना जानो हागौ बे भिडिअनि गेजेरजों आबुङैनो मिथिनो हाबाय गोजोन्थों।